नै बेखौ नायदों आरोना लोगोफोर नै बिराद बरिया जाबाय नै दखाननि बायदियानो जादों आरो सेम नै जोंहा मैनाया नै गाइखेर सरदों मिस्टि बानायनो नागिरदों गाइखेरा दिनै लाङासै नालाय थाबाय बेखौनो मिस्टि बानायनो नागिरदों बेखौ फुदुंनानै गावहोगोन दाना नारेंजों होनानै नै उसिसोनसो गावबाय नै नारें होनानै दै जास्राजोब्बायना मिस्टि लोगोफोर नै मिस्टि बानायनो नागिरदों मिस्टि मोखाङाव लागायो बेखौ dia orang lanci ini siang kau segat gila bisa berangkat sini ya kom sekerbaik tahu kali saya nangan betul nih Macaiga. ditulis tangan jadi sandung be Nanti sama yang kerkas terjadinya. Mabe? Mana? Kira-kira nih silung mana? Bisa mana orang muda? Thukse. Ya sini sih man. Sana dulu macet. Nei मैना जों आइजों मालाय मिस्टि बानायबाय गल गल बानायना दोनथ'दों आरो दायो मा होदों बेहाय मैदा ओमफ्राय सिनि जेबो होआखै दैजों सिनिजों माबागोन अ फुदुंगोन दा उनाव इलाइसिबो होयोना बे जायो इलाइसि देना हो मोदोमनायनि देलाय जा साइज जाखादों बेखौ निमुजों माबाबाय बेखौथ' निमु खाथियाव लानो हालाय गावोना थाब थाबनो गाइखेरा बे आंनि आइ बिखुनजो ओमफ्राय बे आदानि फिसाजो बेवाइफोरनि बेनो बानायदों मिस्टिखौ निहारा नै टिभि नायगासिनो मैसो गाइखेरनि मोसौ गाइखेरनि मोननायजों मिस्टि बानायबाय दिनै लांग्राया लाङासैना गाइखेर लांग्राया लांफैयासै ओंखायनो मिस्टि बानायनानै जानोसै जोंहा जोब्बाय नै बे मोननै जाबावगोन ना बेखौ आं नानै नायनोसै जि मोजांखानो बानायनो ini naga ini pasti player इदि अ होमबासो टाइट थायोना टाइट माने माबायोना बै मोजां माने मोजां माबाबा नाख्लेबा बुरा बुरि जाया बानायखांबाय मिस्टि लोगोफोर मिस्टि हो सोर रायदो बैसोर खानसे जाफायनो मोनबाय न' खाथि औ नै जा मोजां जाखाबाय मिस्टिया गिदिर गिदिर जासिनबाय दायो दहाय फिसामोन रस हाबनानै गिदिर गिदिर जाबाय जाथारसिगोन दसे थानानै खांनोसै नै बेखौ नायदों आरोना लोगोफोर नै बिराद बरिया जाबाय नै दखाननि बायदियानो जादों आरो सेम नै
जानाय नायनोसै बेखौ बरिया जालाय बेखौ गोथाव ना